खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे फिसा प्रजेक्ट लाना फैदोंलाय दा प्रजेक्टआ जाहैबाय बे जेनाखि पुलिसफोरनि गारि बे गारियाव जे लाइट ब्लिंकिं जायोना बिसोरनि लाइटआ जोंलाय गोमोरलाय गोजा गोथां जोंबाय थायोना दा बियो माबोरै जोङो बेखौ आङो देखायनो नागिरदों। दा बेवहाय आं मोनसे सार्किट खालामना लाबाय, बेखौ आं नोंसोरनो दा खालामना देखायफिनगोन। दा आं मोनसे सार्किट खालामदों, दा बेखौ आं देखायग्रोनोसै। नायदो नै नुबायना, दा बे सार्किटखौ आं बानायदों। दा बेजोंहाय मोनसे गोजा मोनसे गोथां जोंगासिनो दं, मोनफ्रामगासिनो दं। दा पुलिस लाइटआबो बेबायदिनो जोङो नङा होमबा, ओमफ्राय खरासिनबो जोंबावो। दा नै पुलिसफोरनि लाइटआ बिदिनो जोङो, नायदो। दा बेनि सार्किट डायग्रामखौबो आं नोंसिनो होगोन, आरो बे प्रजेक्ट बानायनायाव मा जिनिस नांगौ आं बेखौबो नोंथांमोननो फारि खोन्थागासिनो दं, आरो बेखौहाय खालामनानै देखायगासिनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, आरो बिदिनो गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि पेजखौ फल' खालाम, आरो आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला, आरो अननानै बयबो शेयार खालामना हो, जाहाथे बयबो बेखौ नायनानै सोलोंनो हायो आरो स्कुल कलेजफोराव प्रजेक्ट खालामनानै देखायनो हायो आरोना, जाहाथे जों बिनि सायाव एसेबाबो जों नलेज मोननानै थायो। दायो जोङो बे प्रजेक्टखौ खालामनो थाखाय जोंनो मोननै LED नांगौ, मोनसेया जाहैबाय रेड, मोनसेया जाहैबाय ब्लु। दा जोंनो बे मोननै LED खौ नांगौ। बे मोननै LED खौ नुबायना, दा बेवहाय मोनसे LED खौ नायोबा बाहाय आथिङा मोननै थायो। बे आथिं मोननैयावहाय जेखौनाखि गोलावसिन नुदोंना, बे आथिं मोनसेया गोलावसिन नुदोंना, बे जाहैबाय पजिटिभ, नैबे मोनसेया जाहैबाय नेगेटिभ। जोङो बे आथिङाव नायनानै बिनि नेगेटिभ आरो पजिटिभखौ जों सिनायनो हायो। दा बेखौ नेगेटिभजों नेगेटिभ, पजिटिभ लागायथारनांगौ आरो, नङाबा बे बाल्बा जोंनाय नङा। बेनि उनाव नांगौ जोंनो केपासिटर, 100 माइक्र'फेराडनि मोननै केपासिटर नांगोन जोंनो मोननै बाल्बनि थाखाय। बेयावबो नेगेटिभ पजिटिभ थायो बे केपासिटरावहाय। बेवहाय जाहैबाय नैबे जायनाखि लावसिन नुदों बे जाहैबाय पजिटिभ, जायनाखि सुंसिन नुदों बे जाहैबाय नेगेटिभ। आरो जों ओरैबो सिनायनो हायो, केपासिटराव नायनानै बिदिनो गोसोम नुदोंना, बे गोसोम नुनाय माने बे ओरैनि आथिङा बियो नेगेटिभ आरोना, ओरैजों लांदां नुनाय माने बियो पजिटिभ। होमबा जोंनो मोननै केपासिटर नांगोन। बिनि उनाव नांगोन जोंनो मोननै रेजिस्टर, बे जाहैबाय 10K ohmनि रेजिस्टर, बियो मोननै नांगोन जोंनो। बेखौहाय मेना नेगेटिभ पजिटिभ थाया, जिखुनु सिरिसाव लागायना होबानो जायो मोननैखौबो। ओमफ्रायहाय जोंनो नांगोन मोननै ट्रान्जिस्टर, NPN BC547नि, बियो BC547 नाम्बार, बियो बे मोननै ट्रान्जिस्टरखौ नांगोन। बेवहाय CB आथिं थायो, बे मोनथाम आथिं नुदोंना, बे मोनथाम आथिङाव जाहैबाय, फार्स्टनि आथिङा जाहैबाय C, नैबे जाहैबाय बेस, नैबे जाहैबाय E, माने CBE आरोना बिनि नामा, बे आथिंनि नामा CBE। दा बेखौ नायबानो जाबाय। नै बे जाहैबाय ट्रान्जिस्टर, आरो जोङो सुइच लागायनो हायो, सुइचना नेगेटिभ पजिटिभ थाया मोननैबो। नै जोङो जिखुनु लागायना होनो हायो बेखौहाय। ओमफ्रायहाय 9 भल्टनि बेटारि मोनसे, जोंनो बे बेटारिखौ नांगोन साप्लाइनि थाखाय आरोना। अब्ला आङो डायग्रामखौ नोंथांमोननो देखायनोसै सिगाङावनो, बिनि उनाव जोङो खामानिखौ मावदिनि ना मा होनो। अब्ला जों डायग्रामखौ नायना लाग्रोदिनि माब्रै जानानै दङ। डायग्रामखौ नायना लाग्रोसै। दा जोङो फार्स्टआवनो लादों नै डायग्रामा LED मोननै नालाय, नै मोननै लाबाय आं LED, बिलाय नै LED मोननै लाबाय आं, नै मोनसे मोननै, अब्ला मोननै LED लाबाय। बे LED मोननै दाना जाहैबाय, बिनि उनाव नांगौ जोंनो रेजिस्टर, बिलाय नै रेजिस्टर मोनसे लाबाय आं, नै मोनसेखौ लाबाय आङो। बिनि उनाव नांगौ जोंनो केपासिटर, नै 25 भल्ट 100 माइक्र'फेराडनि आरोना, बेयो नै बलायनाय थाखाय, नै बेना बेवहाय नायबानो नुयो 25 भल्ट 100 माइक्र'फेराड नुदोंना, 25 भल्ट 100 माइक्र'फेराडनि मोननै केपासिटर। नैबे जाहैबाय केपासिटरनि जायगा, बियो नै बे जाहैबाय केपासिटर। बिनि उनाव नांगौ जोंनो ट्रान्जिस्टर, जोंनो नै
बे मोनथाम आथिं गोनां ट्रान्जिस्टरखौ नांगौ जोंनो BC547 दे बेनि नाम्बारा BC547 बे नै ओरै जागोन बे नै बे मोनसेया नैबाव बेथ' बेटारिनि जायगा बेलाय नै बेटारि गैया ओमफ्रायहाय सुइचखौ जोङो नैबाव लागायनो हायो जों बेखौनो ओरैखौ नैबे जायगाखौहाय नैखौ हास'दो बे मोनसेखौबो लागायदो मोनसेखौबो लागायदो होनबानो बे सुइच जाबाय आरोना जों बिदि लागायनो हायो बेखौहाय दा बेनि थाखाय नै मा नांदों होननानै बुंबा नों आंनिबाव लिस्ट खालामनानै दोनदों नै LED 2 piece red blue ओमफ्राय 10K resistance 2 piece ओमफ्रायहाय 100 microfarad capacitor 2 piece 25 volt जागोन बेयो 25 volt नांथारगोन दे ओमफ्रायहाय BC547 नि ट्रान्जिस्टर 2 piece बेनि उनावहाय 9 voltनि बेटारि ओमफ्राय 2 pin सुइच मोनसे दा बेखिनियानो दा आङो देखायनोसै माब्रै जाखो फाइनाल रिजाल्टआ दा डायग्रामाथ' नायदो नै डायग्रामाथ' बेनो एकदम इजिथार डायग्रामखौ स्क्रिनशट खालामनानै ला मोजाङै दायो आङो बेखौहाय डायग्राम मथेनो सल्डारिं खालामबाय नायदो नै फार्स्टआव LED नालाय LED लाबाय आं नै LED नि पजिटिभजों नै कानेक्सन खालामबाय आं बिलाय नै LED नि पजिटिभ कानेक्सन खालामबाय ओरैनो नेगेटिभखौहाय ट्रान्जिस्टरनि मोनसे आथिंजों लागायबाय ओरैनो ट्रान्जिस्टरनि आथिं मोनसेजों लागायबाय दा बेखौ नोजोर होनै बे प्लेटआ साजों नैबे जाहैबाय सिंजों बेखौल' नोजोर हो ओमफ्रायहाय रेजिस्टरखौ जोङो नै बेनि पजिटिभआव मोनसे लाबाय जोङो ओरैबो मोनसे लागायबाय जों LED मोननै माने मोनसेखौहाय मोनसेनि आथिंखौ नैबे ट्रान्जिस्टरनि गेजेरनि आथिं लागायबाय आरो मोनसेनिखौहाय ट्रान्जिस्टरनि गेजेरनि आथिं लागायबाय गोसोआव ला बिजों नांजाबनो मोना बे सिंनि आथिंजों बे सानि आथिंजों नांजाबनो मोना नांजाबाथाय बे मोफ्लामनाय नङा आरोना ओमफ्राय केपासिटरखौ नै बेनि पजिटिभ बेनि नेगेटिभ लागायबाय नै नैबे पजिटिभ बे नेगेटिभ नालाय नै नेगेटिभखौ नेगेटिभ पजिटिभजों पजिटिभ लागायनानै होबाय दा बेनो जेबो गैया एकदम सिम्पोलथार जादोंना मोजाङै नायनानै स्क्रिनशट खालामना ला नै नेगेटिभखौ नेगेटिभजों लागायदों जोङो बेलाय नै ओरैनो नेगेटिभ ना जोंनाबो ओरैजों नेगेटिभ नालाय नै बेलाय नेगेटिभजों लागायना होबाय ना एकदम इजिथार दा बेखौहाय स्कुल कलेजफोरावहाय प्रजेक्ट खालामना दिन्थिनानै मानसिफोरखौ सोमोनांहोनो हागोन आरो कलेजफोरावहाय मोजां प्रजेक्ट लाना फैनानैहाय माने नोङो प्राइज देरहानो हागोन आरोना बेफोरबायदि प्रजेक्ट लाना फैनानैहाय एकदम सिम्पोल खरसाबो बारा थाङा बेवहाय माने 100निफ्राय 150 थाखासिमल' खरस जागोन आं बुरजा बिहरनायखाय आंना गासै 300 थाखा थांदों आंना बेल' नङा माने गासै कम्ब' बिहरदों नालाय आङो बुरजानो गासै 300 थाखाल' लादों दा बेखौ मोनसे बिहरबा 100निफ्राय 150 थाखासो थांगोन आरोना 9 भल्टनि बेटारि मोनसे बे जाहैबाय बेटारि कानेक्टर नालाय बेखौ लागायना होबानो जाबाय बे जोंबाय होनबानो आं दा लागायना होनोसै नायदो